그럼 나 타면 돼. 버리. 나 버리. 됐어. 현재 5단 좀 마시는다고 이제. 잠깐만. Hai mà cũng lần mới Ní nó lên lại vậy Church Này bây giờ gần guys mình Pahlawa Mondirau Kemtani Haba Second Electron này Rabu gian đi guys Sejeng jagodan Song basni Wagadan Bini Second Electron wagadan jagodanनि सिगां सौफैग्रोबाय बोरै हिनजावगोदाना बोरो दिखियाव सोबाय नामा हिनजावगोदाना हा लाबोद' हिनजावगोदाना थाब थाबनो टाइम गैला हिनजावगोदानखौ गारबोबाय एसे गावस्रा Bro हिनजावगोदाना खोन्थालाय हिनजावगोदाना फैगासिनो बेसे गोजान दंबावो सौफैबाय हिनजावगोदान सौफैबाय हिनजावगोदाननि नुदरा हेला हिनजावगोदान सौफैबाय फैबाय नैबे महामाया मन्दिराव फाग्लाबा मन्दिराव फैदो फैदो makanya हिनजावगोदाना हिनजावगोदान लायग्रा बाजैया आंनि फिसाजोखौ सेल सिलाय खालामना फैबाय Omda Vasumatari, Hastayo, Konya, Wahina, Hastodan, Ed Mantra, Sahitayo, Gajian Rute, Konyadan, Kodisi, dan mana? Yang sakit Sudah hari, sudah ada, sudah. Kulum. Hinjagodaana kulum. Hiinjagodaanku. Hiinjagodaana ada hot. Kulum. Hiinjagodaana kulum naura. Kulum. Ya ada kulum le, kumda hiinjagodaana kulum. Masuk tadi. Kumda kami gede. Bari. Bari.
सोरमोन बैलाय माबा दंमोनथ' बैयाव मोनसे मन्दिर दं बैलाय बैलायब्रा थांनानै खुलुमहैदो बैखौल' गारनाय नङा ओहो